खुलुमबाय स्टुडियोआव दं आंकिलिकां ब्रह्म मंगलियान मालिफिरा ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लेद'फारानिफ्राय हाग्रामा दालां फारसे थांनाय लामाखौ फोसाबना माख्रा दैमानि सायाव होनाय दालांखौ दिनै बेखेवना होबाय। मख'नो गोनांदि सुबाइजारनि खोला फारसे थानाय सुबुंफ्रा साफागुरि बङाइगाव फारसे थांनो बेसेबा गोलाव लामा गिदिंखननो गोनां जायोमोन। बेनिखायनो बङाइगाव फारसे थांग्रा फरायसाफोर, बर' आइजो मैगं थाइगं फालांगिरिफोर आरो धालिगाव कारखानायाव खामानि मावग्राफ्रा जोबोद खस्थ' जानायखौ ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायबोदों। बैफोर जेंनाखौ बोस्रांनो थाखाय लेद' बाजार जांख्रिखां क्लाबनि बानजायनायाव लेद' बाजारनिफ्राय हाग्रामा दालां बारस'ग्रा लामानि दालांखौ बिटिआरनि एमसिएलए प्रबाद बसुमतारिया क्लाबनि आफादगिरि नेहाथारि गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव फिथा हानानै बेखेवना होबाय। हाबाफारि लादों जेके क्लाबनि बानजायनायाव लेद' बाजार जेके क्लाबनि बानजायनायाव थारमाने नैबे जोंहा लेद' बाजार टु हाग्रामा ब्रिज बेजों मोनसे सर्टकाट मोनसे जोंहा खानामाखा दैनि सायाव मोनसे ब्रिजनि गोनां जादों बा ब्रिजनि गोनांथि जानायखाय जोङो औवानि मोनसे ब्रिज बानायनाय जादों। दा बे ब्रिजखौ दिनैहाय बेखेवना होनाय जाहैबाय रायजो राजानि सुबिदानि थाखाय। बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफ्रा बे लामाजों हान्थियो। दा बेखायनो बेनि सुबिदानि थाखाय रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय खारन बे लामाजों जोंनि छात्र छात्रिफोर माने जायफ्रा फरायसुला फरायसुलि दङ बे ओनसोलनि गोबांथार स्टुडेन्टफ्रा सोरबा बङाइगाव कलेज सोरबा UN कलेज काजलगाव बेयाव फरायहैयो। बेजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि महिलाफोरा बा आइजोफ्रा माने बेफार फालांगिनि थाखाय साफागुरि बङाइगाव बेफ्राव मैगं थाइगं लांनायाव सुबिदा जायो। आरो बेजों लोगोसे टाउन सहराव थांनायनि सुबिदाबो बे लामाजों हान्थिनाय जायो। दा बेखायनो बे लामाखौ बा दलंखौ बानायना होनायनि थाखाय जोंहा लेद' बाजार जेके क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन आरो बेखौनो मिथिहोनाय जादों जाहाथे रायजो राजाफ्रा जुदि बे लामाजों हान्थियो निस्सय सर्टकाट जागोन। खारन गोबां ओनसोल बहुद एरिया गोबांथार एरिया कभार जायो आरो बेजोंनो फ्राय मानसिफ्रा फैयो हान्थियो। एबारबो निस्सय हान्थिगोन। दिनैनिफ्राय बेखेवना होनाय जाबाय रायजो राजाखौ खावलायनाय जाबाय जाहाथे बे लामाजों हान्थियो। खुलुमबाय बयनिसिमबो। जोङो लेद'फारा जांख्रिखां क्लाबनि आन्दाराव नैबे औवानि दालांखौ बोसोरफ्रामबो जोङो मेसें बोथोराव होनाय जायो। दा बे दालांखौ होनायनि जोंहा माखासे थांखियानो जाहैबाय जोंहा हाग्रामा ब्रिजनिफ्राय ओरै सानजा ओनसोलाव थानाय माखासे बिजनेस मावग्राफोर बा स्कुल कलेजाव थांग्रा बिथांमोननि लाबालाबनि थाखाय जोङो बे बेम्बु ब्रिजखौ औवानि दालांखौ बेखेवना होनाय जायो। दा बेबायदिनो जोंहा सुबिदा हिसाबै साफागुरि बाजार एबा काजलगाव बाजारफ्राव जोंहा मैगं थाइगं लांग्रा औवा बायदिसिना थालिर बायदिसिना बेफार फालांगि खालामग्राफोर दङ जोंनि ओरै सानजा ओनसोलाव। दा बिथांमोननि थाखायबो बे दालाङा जोबोद सुबिदा जायो। आरो जोंहा UN ब्रह्म कलेज बङाइगाव कलेज बायदिफोराव हान्थामेला खालामग्रा बेजों सर्टकाटै थांग्रा गोबां स्टुडेन्टफोर दङ। बिथांमोनाबो बे लामाजों हान्थामेला खालामनानै सुबिदा जाहैयो। आरो दङ जोंहा खाथियावनो बियार फिल्ड, बे बियार फिल्डआवबो खमैबाबो 100 जननिबो बारा जोंहा दैलि लेबार मावहैग्रा बिथांमोन दङ। बिथांमोननि थाखायबो बे औवानि दालाङा जोबोद सर्टकाट सुबिदा बायदि। बिनि थाखायनो जोङो पाब्लिकनि लाबालाबखौ नोजोर बोनानै जोङो जांख्रिखां क्लाबा बे औवानि दालांखौ बोसोरफ्रोमबो जोङो पाब्लिकनि सुबिदानि थाखाय बानायनानै होनाय जायो। बेखिनियानो आरो जोङो बेखौ दालांखौ 2012 एबा रायट्सनि उननिफ्रायनो 2012नि उननिफ्रायनो होजेननाय जादों एबा बानायजेननाय जादों। दिनैसिमहालागै जोङो बियो 13थि आनो जाबाय 13 बार एबा 13 बोसोरानो जाहैबाय जोङो बानायनानै होनाया। बेखिनियानो आरो
गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन